আমনে একটু পুরো লোক নয়টা 10টা রকম খেলাতাম 10:30 রকম সিনি খুব অ্যাক্টিভ ওয়ারিয়ার সিনি गेजेरथि बोलें चबाबो कुइलान सिमी लगिरि थांनाय सिनि थैखांनाय सिमन देबबर्मा सिनि खूब एक्टिव वारियार थांमोन बिनि गामि के बरफुबारि बिश्रामगंजनि ओमफ्राय खूब दुखु नुयो बमिया हर एक्सिडेंट नङै ओमफ्राय हस्पिटालाव लांखाबोनो लगेनो फायर सार्भिस बाय तखनो बनो जों मानसिनि नारमालि असंसारनो याकरि थांखो ओमफ्राय तिनि अमनो जों ओआमसेनिनो सिनि एमडीसी सिनि एमएलए दामानाव सिनि बिटिएडिसि हापांनि हनरेबल ईएम यूथनि वाईटीएफनि इनचार्ज बरमगोनां सुहेल देबबर्मा वाईटीएफनि सेंट्रल कमिटिनि आदंरक डॉक्टर स्मिथ सिनि सुरज देबबर्मा ताई सिनि जुनालनि जॉइंट चेयरमैन दाराकेश दापन सबुन चेयरमैन ताहायकेनो सिनि डिस्ट्रिक्टनि दामब्रिद ताहायकेनो ब्लॉकनि ताई डिस्ट्रिक्टनि वाईटीएफनि आदंरक जों बिनि फेमिलि मालायखा तिनटा हामके कक सालेमिया तो बसकांनि साल जों बुंनो सुबानाय कारण कि सिनि ताकु सिमन थैथांजानाय बिनि मासा चराय दङ बे खायसे हांके बिनि बिहि जे बिन लगिसं खूब कয়েকদিন प्रेगनेंट होनो जों बिन डिलिवरी होंनाय और जों सुबानाय फाइनेस हाल बिन कन्डोलेंस सार्विस जों जब मिली जों सुबालायनाय वाईटीएफनि हयतो जों सुबालायनाय ताई फाइनेस हाल रग बिन चराय रंनो बा बिन फेमिली न जों बाहायके बंनो तेबो सुबाय थांमान अबो जों अक्साय जाबलाय नायलिनाय